समाव फिन आरोबाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों आसाम विधानसभा बिसायख'थिनि भट साननायनि जोबथा फिथाइ। नंगौ, बे समाव एनडिए निफ्राय गासै 101 विधानसभा बियाबाव देरहासार, लोगोसे कंग्रेस एबा मित्रु ज'टनिफ्राय गासै 21 विधानसभा बियाबाव देरहासार जादों आरो AIUDF निफ्राय गासै मोननै, TMC निफ्राय मोनसे आरो गुबुन गुबुन दलनिफ्राय मोनसे विधानसभा बियाबाव देरहासारनाय जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। नंगौ, बे समाव रायजोआव एबा आसामाव सोलिबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मेजिक आरो BTC आव सोलिबाय BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांनि मेजिक। जेरै बुंनाय एरैबायदि रिजाल्ट BTCनि गाहाय खुंग्रिनि हाग्रामा महिलारि बिथांनि BPF राजखान्थि दोलोनि गासै मोन 11 विधानसभा बियाबनि गेजेराव मोन 10 विधानसभा बियाबावनो BPFनि बिजाथिफ्रा देरहासार आरो रायजोआव गासै 82 विधानसभा बियाबाव BJP राजखान्थि दोलोनि देरहासार, लोगोसे आरोबाव AGP राजखान्थि दोलोनिफ्रायबो माखासे देरहानाय। बे समाव देरसिन बाथ्राया जाहैबाय BTC आव मोननो हागौ सानै गोख्रों केबिनेट मिनिस्टार। नंगौ, 4:1 जुदिब्ला अब्लानिया BPF दोलोनिफ्राय सानै मन्त्रि मोनगोना बे समाव रोखा होनना बुंनो हायो, जेराव रायजोनि राजखान्थिनि जा अंक, बे अंक बायदिब्ला 4:1 होनाय जायो एबा साब्रै देरहायोब्ला सासे मन्त्रि मोननाय, बेफोरबायदि बाथ्राखौ सम सम सावरायनायखौ नुनो मोननाय जायो। जुदि बेफोरबायदिब्ला थारैनो बेफोरबायदि 4:1, 8:2 बेफोरबायदि जुदि मन्त्रिनि बाहागोखौ रानोब्ला अब्लानिया BTC आव सानै बिजाथिया मन्त्रि मोनगोना रोखा होननानै बे समाव सावरायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावोदि BTC आव सोलिबाय हाग्रामा महिलारि बिथांनि जादुनि लावथि आरो रायजोआव सोलिबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बिग मेजिक। नंगौ, बे समाव BTCनि गाहाय खुंग्रि हाग्रामा महिलारि बिथाङा UPPL राजखान्थि दोलोखौ मोनसेबो देरहाया आरो BPFनि गोबां दैदेनगिरिफ्राबो अजद दैखांदोंमोन मोनसेबो देरहाया होननानै। थिग बेबायदिनो BPF दोलोआनो मोनफ्रोमबो BTCनि विधानसभा बियाबाव देरहासार जाबाय। गासै NDA निफ्राय 101 विधानसभा बियाबाव देरहासार जाबाय। बेखौबो मख'नांगोनदि रायजोआव BJP राजखान्थि दोलानो हारसिं सरकार दानो हानाय गासै 82 विधानसभा बियाबाव दासिमहालागै देरहानानै दङ एबा आवगायनानै दङ। नाथाय जेराव बे समाव BPF, AGP आरो BJP एलायन्सआव दङ, दा बे एलायन्सआव थानाय बायदियै BPF राजखान्थि दोलोनिफ्राय सानै मन्त्रि मोनगोनखौ बे समाव सावरायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। मानो होनना बुङोब्ला 4:1 होननाय बाथ्राया राजखान्थिनि बेलायाव ओंखारबाय थादोंमोन। थारैनो जुदि बेफोरबायदि राजखान्थिनि बेलायाव 4:1 ब्ला अब्लानिया 10 BPFनिफ्राय देरहानाय हिसाबै सानै MLA फोरा केबिनेट मिनिस्टार एबा मन्त्रि मोननायखौ गोबांनो बे समाव आसा खालामदों। थारैनो बियो मोनसे गिदिर देरहासार, BPF राजखान्थि दोलोनि फिन आरोबाव गिदिर देरहासार होनना बुंनांगोन, जेराव थांनाय जा BTC काउन्सिल बिसायख'थियाव गासै 28 BTCनि बियाबफोराव देरहानानै गोख्रों राजखान्थि दोलो एबा सरकार दादोंमोन। थारैनो दिनैनि समाव प्रमद बर'नि दैदेननाय UPPL राजखान्थि दोलोखौबो सावरायनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बेबायदि एसेबां गाज्रि माब्रै रिजाल्ट फैखो UPPL राजखान्थि दोलोनि गेजेराव माखासेफ्रा बुंनो सानदों दि स्पष्ट गैया, UPPL राजखान्थि दोलोनि गेजेराव जेबो थिरांथा गैया, स्पष्ट गैया, बेखायनो बेफोरबायदि रिजाल्ट जादों होननानैबो माखासे राजखान्थिनि फोथाराव सावरायलायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावोदि NDA निफ्राय गासै 101 विधानसभा बियाबाव देरहासार जागासिनो दङ। कंग्रेसनिफ्राय गासै 21ल' मासियाव देरहासार जादों आरो AIUDF निफ्राय सानै, TMC निफ्राय सासे आरो गुबुन गुबुन दोलोआव एबा इन्डिपेन्डेन्ट निर्दलीय हिसाबै सासे देरहासार जादों। दलगाव विधानसभा बियाबाव इन्डिपेन्डेन्ट बिजाथिया देरहासार जादों। बेजों लोगोसे गुबुन गुबुन जेरै BPF राजखान्थि दोलोआव गासै मोन 10, BJP निफ्राय गासै 82 आरो AGP निफ्राय मोनगु विधानसभा बियाबाव देरहासार जानानै थांगासिनो दं। थारैनो बे समाव रायजोआव NDA सरकारनि मोनसे गोख्रों सरकार जानो थांगासिनो दं होननानै बुंनांगोन। थारैनो बे समाव बयबो आसा खालामदों जे BPF राजखान्थि दोलो एबा BPF एबा BTC आव सानै मन्त्रि फैथारगोन एबा फैगोनखौ बे समाव मिजिंथिनायखौ नुनो मोननाय जादों।
अ, बे